खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 10 अक्ट'बर 2020 रबिबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय भारत हादरा सुइजारलेण्ड हादरनिफ्राय 100थानिबो बांसिन भारतनि मानसिफोरनि स्विस बेंकनि एकाउन्टनि डिटेल्स मोननो हादों। बेखौ लानानै जोंनि बे हादोराव गोबां ब्लेक मानिफोरा सफैफिनगोन होननानै जोंनि बे हादोरनि गोबां सुबुंफ्रानो आसा खालामगासिनो दङ। आरो दा बे ब्लेक मानिफोरनि बागै जोंनि बे हादोरनिफ्राय नायबिजिरगासिनो दङ। सोर सोरनियाव बेसेबां रां दं, सोर सोरनियाव बेसेबां बुरजा ब्लेक मानि दं, बैफोरखौ नायबिजिरगासिनो दङ। लोगोसे MLA राकिबुल हुसेननि गारिया एक्सिडेन्ट जादों। MLA राकिबुल हुसेना दाबसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव दावबायगासिनो दंमोन। बे समावनो एक्सिडेन्ट जादों। बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायासै, नाथाय ड्राइभारा गोब्राब जखम मोनदों। गुबुन फारसेथिं बड' सिभिल ससाइटिनि खौरांगिरिनि मेलाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरनि सायाव गोजोननाय गैया होननानै सानसुमा खुंगुर बैसुमुतारिया बुंदों। माने बिथाङा जोंनि बे बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरखौ गोजोननाय गैया होननानै बुंदों खौरांगिरिनि मेलाव। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बरपेटा जिल्लानि बरपेटा टाउननि गान्धीनगरनि रेलवेआव साख्रि मावग्रा देबराज दासखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला पुलिसा बिनि न'आव रेड खालामदोंमोन। रेड खालामनायाव गासै 2 कोटी रांनिबो बांसिन रां मोननाय जादोंमोन। दा बेनिखायनो बेखौ दा पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो कास्टडियाव लांनाय जाबाय। लोगोसे फ्लिपकार्ट कम्पानिया नागालेण्ड रायजोखौ जोंनि बे हादोराव जोंनि बे इन्डिया हादोराव गैया होननानै बुंनाया ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ। आरो बे जाथायखौ लानानै बे खोथाखौ लानानै नागालेण्डजों लोगोसे सा सानजा भारतनि गोबां सुबुंफ्रानो दुखु मोननाय फोरमायदों। गुबुन खौराङा जाबाय राजस्थाननि करौली जिल्लानि बुकना गामियाव हानि दावराव दावसि जानायाव सासे पुजारीखौ गोथाङै गोथां सावथारदों। सावजानाय पुजारीया सानसेनि उनावसो थैदों हस्पिटालाव। बिथाङा जि खालि सावजादोंमोन बे खालि थैयाखै, नाथाय हस्पिटालाव ट्रिटमेन्ट होबाय थानाय समावनो बिथाङा थैनांगौ जाबाय। बुथारनाय दायनिगिरिनि मुंखौ कैलाश मीना होननानै मिथिनाय जादों। दा बेखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय भारत हादरा एन्टि रेडिएसन मिसाइल रुद्राम 1खौ टेस्ट खालामनाया जाफुंसारबाय। बे मिसाइलखौ DRDOआ बानायदोंमोन आरो बे मिसाइलखौ बालासराव टेस्ट खालामनाय जादोंमोन। मिसाइलखौ एयारफर्सआ बाहायनो मोनगोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। लोगोसे 2018 मायथाइयाव पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय 11,000 कोटी रां जानानै खारनाय जायबा नीरव म'डी बिथांखौ UKनि कर्टआ कास्टडियाव लाखिनाय समखौ आरोबाव फिन बारायनानै होनाय जाबावबाय। माने बिथांनि माखासे सोंथि सोंनाया दाबो जोबाखै। दा बेनिखायनो UKनि कर्टआ बेखौ लाखिनाय समखौ आरोबाव फिन बारायनानै होनाय जाबावबाय। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय झारखन्ड रायजोनि रांचीनिफ्राय सासे 83 बोसोरनि फादार स्टेन स्वामीखौ नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सिया 2018 मायथाइयाव महाराष्ट्रनि दरसे गामियाव जानाय दावराव दावसिनि सायाव दायाव एरेस्ट खालामनाय जाबाय। सासे 83 बोसोरनि बोरायखौ एरेस्ट खालामनायखौ लानानै माखासे सुबुंफ्रा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला माखौथ' मोखां नायबाय दङ, साबस्क्राइब खालामदो। आरो दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।